भाई आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो नै दिनैबो थांनांगौलाय जावलिया इउटुबारनो फैसा हैनांगौ दं लोगोफोर मैया गारि लाबोनायनि नायलांबाय थादो दा जावलिया इउटुबारनिसिम सहैबा बानायबावगोन लोगोफोर नुलांबाय थागोन मैया फैसाखौ होबोजोबनो हायाखै नालाय बाखिसो लानानै फैदों नै दा न'निफ्राय ओंखारबाय अखासो हागोन ना मागोनथाय दिनै दिनाबो मोजाय जायनो नायलांबाय थादोल' मोनफैबाय नै लोगोफोर जावलिया इउटुबारनि न'आव गारियाथ' थांजाया नालाय मानसि गोजासो थाबायनानै थांनांगौ थांगासिनो दं मानसियाबो न'आव दंना गैया दहायसो फन हरबाय थादोंमोन थगायजानो गिखोना माखो खुनु बेला बाखि हरफेरा नालाय गथ'फोर गोजा थगायजानो गिदोंमोन खोमा फन हरदोंमोन आरो दहाय नायलांबाय थादो मानसि दंबाथ' दं नुसिगोन मानसि गैयाबाथ' आरो मा होनबावनो फन हरनानै नागिरनांसिगोन बेनो नै जावलिया इउटुबारनि लामाया न'आ गोजानथार गैला नै बेस्रा जावलिया इउटुबारनि हाया खुरखाजोबजाबाय दैजोंनो नै गैला बारि बागान गासिबो खुरखाजोबलांबाय जों लामायानो गैया गारियानो हाबजाया खस्थ' बेस्रा जावलिया इउटुबारनि लामायाबो गारि हाबजाया मा हाबजायानो नै मोननोसै थाबायनांगौआनो गोजानथारलै लोगोफोर जावलिया इउटुबारनि न'आ एकदम गोथौथाराव आवगायलाय नैबे मोखाङावनोमोन दा दै खुरख्लाजोबनानै गोजान जाबाय जावलिया इउटुबारनि न'खौ आं फैसा होनांगौ दंमोन नालाय मैयानि ओइ आदै फैदों औ मैयानि बाखिया औ आंलाय बेखौनो फैनायसोला सानदोंमोनलै नोंखौ आं सानखादों माने दहाय माबा फन हरबाय थानाय नुनायखाय होफैनाय नंलानदां नंदोंदां बिसोरो नंदां सेंग्रा गथ'फोर मानसिफोर होननानै आं फैनाय नंला सानदों आरो बेसेबांमोनलाय 1500मोन नामाथाय ओमफ्राय दा जोंना आदैया होफैबाय मैया पासिया लांनायनि एसे थालांदोंमोन आरो माने बाखि थालांदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ दिनै होफैबाय आरो नै 1500 आरो 500 गाहाम थांलांबाय आदैया मैया माखासे होलांखाबाय लोगोफोर ओमफ्राय दिनै आद्राखौ होफैबाय आरो दा मा खालामगोन नों बिजों औ लोंगोन ना जागोन जाखो लंपेन्ट गस्लाबो बायना गाननोसै लंपेन्ट गस्ला 500नि लंपेन्ट 1000नि बेफोरबायदि गाननानै बायना गानलाबायनोसै ओमफ्राय गैया जेरावबो नागिराखै आं दा नोंनाव होनांगौ दंखाय डाइरेक्ट फैग्रोबाय आरो दा ओरै नागिरलांनोसै अबाव मोनो अबाव मोना माथो अखाबो हाबाय अखा हादों बेबायदिनो लोगोफोर आंना अखा हाबा खामानि जाया माने माल दंबाबो हरनो बायो अखा हानायाव बुथुमनो बायो बेबायदिनो एखमबा खामाय जायो एखमबा खामाय जाया बाङा सिङानि नेमा बेनो आरो होमबा मा थांलायनोसै माथो बावो औ दे होमबालाय दसेनि थाखाय आरो गैया जाखो मैयानि बाखि थालांनाया होनो फैदोंमोन आं होखांनानै फैफिनबाय नै लोगोफोर आं थांसै दाना अबाव मोनो अबाव मोना नागिरलांनोसै जावलिया इउटुबारनिफ्राय ओंखारबोबाय नै थेला गारि मोननोसै थेला गारि मोनफैबाय नै लोगोफोर एबारे एखेबारे थांगाबारि थांगाबारि गिदिंलांनोसै दैसुंगुरि गिदिंलांनोसै थांगाबारि गिदिंलांनोसै एकदम गुमरि गामि माबा गामि गासिबो गिदिंलांजोबनोसै लोगोफोर मोनो मोनाखौथ' दा देखायगोन मोनबाथ' मोनबायसै मोनाबाथ' गैला अखाबो हादों माथो नै आं अखा हाहां होननाया हामारबायसो फ्रि फ्रिल' एराबो थायाबो ओमफ्राय नै जावलिया इउटुबारा खान्थाल थाइनै हरदों लोगोफोर बेखौ दा जाहैनोसै न'आव खान्थाल थाइनै हरदों जावलिया इउटुबारा गावनि न'नि खान्थालखौ दाना लालिगुरियाव हाबफैलायबाय लोगोफोर लालिगुरियाव
जावलिया इउटुबारनि गामिखौ बारबोबाय हांगाबारिखौ लालिगुरियाव हाबफैबाय गारि हाबजाया बेवबो लामा गोदानसो लालिगुरियावबो मैया लिंहरखानाय नालाय ओंखायनो डाइरेक्ट फैबाय आं लाबाय थांनोसै नैबेलायनिथिं बेलाय बेखिनि थिंखौ लाबाय थांनोसै दाना नायलांबाय थादो दा मा मोननाय जायो देखायलांबाय थानोसै फैयै फैयै हाग्रामा ब्रिज मोनफैबाय नै लोगोफोर थांनोसै ओरै बेयाव हाग्रामा ब्रिज मोनफैबाय नै एबार थांसिगोन गामि गिदिंबोजोबनानै सफैबाय नै थांनो नागिरबाय लामा फैगासिनो हाग्रामा ब्रिज नुवाखै लामाया बेसेबां गाज्रि लोगोफोर सारिय'फाले